बेबादि अननायनि गेजेरजोंनो दिनै जोंनि कुसुगाव फेल'शिपनि 14था मण्डलीखौ लानानै दिनै नैबे फाथैबारि मण्डलीयाव जोङो जथायसे ज' जानो हाबाय। बे गासैबो इसोरनि अननाय। दा बेखायनो आङो बेबादि अननायखौ मोननो हानायखाय आरोबाव जोंनि बासायगिरि आफा इसोरखौ आङो हाजारसे हामबाय होनदों। आरो आङो बे समाव हामबाय होननो आखायाव लादों। दिनै जे जोंनि बे कुसुगाव फेल'शिपनि मानगोनां दैदेनगिरिफोरा आंखौबो आङो रोंनायाव गैया खमजुरि, अब्लाबो दिनैनि फेल'शिप जोनोम साननि गेजेरजों इसोरनि रावखौ बुंथिनो थाखाय आंखौबो आरो आंनो बे बिबानखौ होनायखाय आङो कुसुगाव फेल'शिपनि मानिजाथाव मानगोनां दैदेनगिरिफोरनिसिम आङो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिदों आरो आङो हामबाय होननायखौ दोनदों। आरो दिनैहाय जेसेबां जोंनि मानिजाथाव मानगोनां जोंनि मथामबिल सार्केलनि रेभारेन्ड सार, आङो बिथांनिसिमबो हामबाय होननायखौ दोनदों। आरो बेबायदिनो जोंहा जेरै केन्डेल लाइटिं खालामनानै गालांबाय जोंनिनो मानिजाथाव मानगोनां जोंनि कुसुगाव हाइ स्कुलनि गाहाय हेडमास्टार सार आरो जोंनि सेन्ट पाउल स्कुलनिबो बारग' प्रिन्सिपाल, आङो बिथांखौबो बे समाव हामबाय होनदों। आरो बेजों लोगोसे जोंनि MCCनि मानगोनां मानिजाथाव दानि सोलिबाय थानायनि बिथाङा अडिटर आरो बिथाङा बारग' डायसिस ट्रेजारार, आङो बिथांखौबो बे समाव आङो हाजासे हामबाय होनदों। आरो बेबायदिनो दिनै गोबां मण्डलीनिफ्राय सफैनो हानाय जोंनि मानिजाथाव मानगोनां बिधि फालकफोर, आङो बिथांमोनखौबो बे समाव हामबाय होनदों। आरो दिनैनि बे फेल'शिप जोनोम साननि गेजेरजों दिनैनि प्रग्रामखौ बा रिचुवेलखौ सालायनाय जोंनिनो मानगोनां मानिजाथाव बैरालि मण्डलीनि फालक आमाय, आङो बिथांनिसिमबो हाजासे हामबाय होननायखौ दोनदों। आरो बे फाथैबारि मण्डलीनिनो मानिजाथाव मानगोनां फालक, आङो बिथांनिसिमबो हामबाय होननायखौ दोनदों। आरो बेबायदिनो दिनै बे कुसुगाव फेल'शिपनि जेसेबां प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै गासै बिबानफोरखौ लानानै मावग्रा मावथि हान्जा बिथांमोननिसिमबो आङो हामबाय होननायखौ जासिदों। आरो बेजों लोगोसे गोबां मण्डलीनिफ्राय मण्डली दैदेनगिरिफोर सफैनो हादों, बेखायनो आङो बिथांमोननिसिमबो आङो हामबाय होननायखौ जासिदों। आरो बेबायदिनो दिनै नैबे कुसुगाव फेल'शिपनि गेजेरजों, कुसुगाव फेल'शिपनि जोनोम साननि गेजेरजों दाब दाब मण्डली आरो गिर्जानिफ्राय नुजाफैनो हानाय आंनि मानिजाथाव मानगोनां अनज्लायग्रा बिमा बिफा बिदा फंबाय उन्दै गेदेर, आङो बयखौबो बे समाव हामबाय होनदों। आरो दिनै जोंनि MCWC निफ्रायबो सफैनो हानाय जोंनि बे कुसुगाव फेल'शिप जोनोम सानजों लोगोसे बे जाबाय जोंनि MCWC नि मानगोनां नेहाथारि, आङो बिथांखौबो बे समाव हामबाय होनदों। आरो बेबायदिनो जोंनि मथामबिल सार्केल इउथ कमिटिनि माखासे दैदेनगिरि इउथ कमिटिफोर बेयाव गोबां दंफैयो, आङो बयनिसिमबो नाम खारिबावाजासे आङो हामबाय होननायखौ दोनबाय। आरो गोबां जोंहा दामग्रा देग्राफोर दं, खनग्राफोर दं, आङो बिथांमोनखौबो बे समाव हामबाय होननायखौ जासिदों। आरो बे समावहाय आङो नैबे प्रग्रामखौ नाजावनायजों लोगोसे आरो बुंथिनो नैबे गोथार पुलपिटाव गसंफैनायजों लोगोसे आफा इसोरनि मुङाव बेयाव नुजाफैनो हानाय बयनिसिमबो आङो आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बयनोबो जासिदों, बयजोंबो गोजोनदों। आरो दानो आङो दिनैनि बे प्रग्राम बा दिनैनि टपिक बा दिनैनि जोनोम साननि जे गाहाम बोसोनखौ बुंनो थाखाय जे जोंनो इसोरनि गोहो बोलो नांगौ, इसोरनि अननाय नांगौ, बेखायनो जोङो गिबियावनो जोङो इसोरनियाव जोंनि गासैखौबो जों बिनानै लानि। आरो जोङो खोनासंनायावबो
स्थिरथायै थानानै जेन' जोङो खोनासंनो हायो आरो जोङो इसोरनि बाथ्राखौ मोजाङै नाजावनो हायो आरो बुंथिगिरिनि थाखायबो बयबो आर'जआव गथायदो दिनैनि थाखाय नैबे मुगानि थाखाय दान्दिसेब्लाबो इसोरा जोंनो मा फोरोङो बे गासैबो इसोरनिफ्रायसो बेखायनो बुंथिगिरिनि थाखायबो आर'ज खावलायनो थाखाय आङो बयखौबो खावलायबाय फै जोङो आर'ज खालामनि ओइ गोजौसिनथाराव थानाय मान आरो महिमाजों बुंफबनाय ओनसोला गोथां आरो गोथार इसोर आफा आङो दानो बे समाव नों बिफाखौ सानथ्र'हायै हामबाय होनदों मानोना आफा नोंनि अननाया रुगुं गैया सिमा गैया अब्लाबो आफा जों नोंनि अननायफोरखौ नेवसिनानै नोंनि बेरेखा सानो नोंनि बेरेखा मावो आफा जोंनि गासै पापफोरखौबो नों क्षमा होग्रा इसोर जानायखाय दिनै आफा नों गासैखौबो क्षमा होनायनि गेजेरजों आफा नोङो जों बयखौबो बारग'लांनाय सानफोरनि गेजेराव गेदेर नोंनि दया बोलो आशीर्बादखौ होनानै दिनैनि नैबे मुगा आरो समखौ जों बयनोबो होबाय आरो बेबायदि समफोरखौ मोननो हानाया जोंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां आरो भाग्यबान आफा बेखायनो फोरबो जोङो नोंखौ मा होननानै हामबाय होनबावगोन आफा गैया फोरबो जोंहा नोंखौ हामबाय होनो थाखाय बेखायनो फोरबो आफा जोङो बे मोजां बोथोर सम आरो बे टाइमखौ मोननायनि थाखाय आफा जोङो जोंनि गोरबै सिंनि गेब्लेनाय गोसोखौ जों नोंनाव बोलि बावनानै आफा जों नोंखौ हाजासे हामबाय आरो हामबाय होनदों दे आफा दानो जोङो बे समाव खावलायदों आफा दिनै जोंनि कुसुगाव फेल'शिपआ 5थि जोनोम सान फालिनायजों लोगोसे आफा जोंनि गासै सानजा एरियानि सुबुंफोरा मण्डलिखौ लानानै दुख सुख नायबिजिर खालामनानै नोंनि रायजोआव मोखांलांनांगौनि थाखाय नोंनि रायजोआव मेहेर गोनां जालांनांगौनि थाखाय नोंनि रायजोखौ गुवार गिदिर खालामलांनांगौनि थाखाय आफा दिनैनि प्रग्रामखौ बानायबाय बेखायनो फोरबो आफा बे प्रग्रामनि गेजेरजों आफा नोङो जों बयनिबो सायाव नोङो नोंनि बाथ्राखौ नोंनि गोथार जिउनि गेजेरजों नोङो होदो जाहाथे आफा जोङो नोंनि होनाय गोथार जिउनि गेजेरजों आफा जोङो नोंनि बाथ्राफोरखौ मोनजानानै मोनदांनानै नाजावनानै आफा जोंनि मावनायफ्राव जोंनि आफा नोंनि रायजोखौ गुवार गिदिर खालामनायाव जेन' आफा बोलोग्रा मेहेर गोनां जानो हानाय बायदि फोरबो आफा नोङो फैदो मानोना आफा जायखौ दिनैनि जे फेल'शिपनि जोनोम सानजों लोगोसे आफा नोंनि गोथांनि रावखौ बुंथिनो थाखाय आफा जाय दुखुथिया बिमाखौ आफा बिसोरो दिनै हांख्रायबाय आङो फोथायदों आफा बे गासैबो नोंनि अननाय बे गासैबो नोंनि आशीर्बाद बे गासैबो नोंनि गोहो बोलो आफा बेखायनो फोरबो आङो बे कमिटिखौ हामबाय होनदों नाथाय आफा बे बिमा दुखुथियाया नोंनि बाथ्राखौ बुंनो थाखाय मुंबो गोहो गैया आफा नोंनि बाथ्राखौ रायनो थाखाय जेबो आफा बेहा गियान गैया आफा बेखायनो फोरबो इसोर आफा नोङो नोंनि गोथार गब्लं आखाइफोरजों दांनानै आफा नैबे सारियाव जिरायनानै थानाय गोबां नोंनि फोथायारि बिसाफोरनि लागै आत्मिकाव आफा लुखां जानो आत्मिकाव बलवान जानो नोंनि रायजोनि थाखाय मावनायाव बिथाइ गोनां जानो थाखाय नेनानै थानाय सुबुंफोरनो आफा नों गावनो आंनि गेजेरजों नोङो रायफैदो आरो नोङो फोरोंफैदो आफा दे प्रभु बे सारियाव जिरायनानै थानाय नोंनि अनजाग्रा बिसाफ्रा जेन आफा जेरै नेनानै थादों आफा बे नेनाया जेन खहा जाबावा आफा नोङो फैदो फोरबो नोङो सहाय खालामदो आरो खोनासंग्रा साफ्रोमखौबो आफा नोङो नोंनि गोथार जिउजों नोङो दैदेनदो जे जायगाफ्राव जिरायदों आफा बे जायगायावनो स्थिरथायै जिरायनानै आफा नोंनि बाथ्राखौ नाजावनो खोनासंनो हायो आरो उन्दै उन्दै गथ'फोर दं आफा बिसोरबो जेन धैर्य सोलै आफा बिमानि मोदोमाव थानानै आरो बेबायदिनो जिरायनानै थानानै आफा नोंनि बाथ्राखौ खोनासंनायाव सोरखौबा माबा मोनसे उसुबिदा खालामाजासे आफा नोङो बोर होदो नोङो दया खालामदो बयनिबो सायाव नोंनि आशीर्बादखौ नोङो दोनफ्लायदो दे आफा इसोर बे गासै आरजखौ नोंनि गोथार आथिं गुदियाव गथायनानै बिबाय आरो नोङो बिनायनि अननायखौ होबाय बेखौनो गथायबाय बासायग्रा जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन। आङो बे समाव बुंग्रोनो हास्थायदों
दिनैनि बे कुसुगाव फेल'शिपनि मोनसे जोनोम सान आरो बे जोनोम सानाव जानो हागौ दिनै गोबां आंनिफ्राय बांसिन रोंगौथिफ्रा बे गिर्जायाव जिरायफैनानै दं बांसिन मिथिनो हानाय गोरों गोरा मानव गेदेरफोर दंफैयो अब्लाबो बिनि गेजेराव आंनोबो बे समखौ होनायखाय आरोबाव आं हामबाय होनदों आरो दिनै बे कुसुगाव फेल'शिपनि जोनोम सानजों लोगोसे आङो बेखौनो लादों सायख'नानै नाथाय बे सायख'नानै लानायावबो माखासे बिसयफ्रा आंनि थाखाय बुजिजोबनो हायै फोरमायजोबनो हालाङै जानो हागौ आरो जाखागोनबो बेखायनो आङो खावलायदों आङो बे जेखौ आङो इसोरनि होनाय बोरजों खेबखांनानै लाबाय आङो बेखौनो बुंलांनो सानबाय आङो लादों बेखौनो बे जाबाय आङो दिनैनि टपिकखौ लादों लुखांनायनि सोमोन्दै आङो लादों आरो जों लुखांनांगौब्ला जोङो मा मा मावनांगौ आङो नैबेखौ लानाय जादों दिनै दहाय जोङो फरायनानै मोननो हादों हिस्टरिकेलनि गेजेरजों बा हिस्टरिनि गेजेरजोंहाय दिनै मा उद्देश्य मा थांखिनि थाखाय दिनै नैबे कुसुगाव फेल'शिपआ गायसनजादों आरो दिनै बेखौ जोनोम सानबो फालिनो हादों दा जोङो दहाय फरायथिनायाव मोनदों जोंनि सानजा एरियानि मोनसे 14था मण्डलिया जोंनि फोथायारि बे मण्डलियारिफोरखौ लानानै मोनसे लुखांनो थुलुंगा होज्लायनो आरो मावनायाव गोख्रों भाबै नोजोर होज्लायनानै लोगो लाज्लायनानै जगाजग लाज्लायनानै इसोरनि रायजोखौ माबोरै गुवार गिदिर खालामलांगोन नैबेखौ लानानै दहाय जोंनि हिस्टरियाव जोंनो फरायनानै फोरमायथिनायखौ होदों दा बेखायनो आङो मावनायनि बा लुखांनायनि सोमोन्दैयैनो आङो बुंनो थाखाय एसे थामथिम जादों आङो गिबियावनो आङो मोनसे बाइबेल पदखौ फरायनानै लाग्रोनो हास्थायदों जोङो बेखौ मोननो हागोन जागायजेननायनि 2 अध्याय 15 पदखौ आङो फरायनानै लानो हास्थायदों जागायजेननायनि 2 अध्याय 15 पद आङो इसोरनि गाहाम बाथ्रा जानायखाय फोरबोखौ मान होनायनि मुङै जों बयजों लोगोसे गसंनि आरो जोङो बे बिसयखौ फरायनि आरो फरायनायावनो बयबो जेन' गोसो होनानै खोनासङो बेयाव बेबादि लिरदों आरो फोरबो इसोरा आदमखौ लानानै एडेन बारियाव दोनबाय बियाव हालुवानि खामानि मावनानै बियो बिखौ जोथोन खालामथों होननानै आङो खेबसे फरायबावगोन आरो फोरबो इसोरा आदमखौ लानानै एडेन बारियाव दोनबाय बियाव हालुवानि खामानि मावनानै बियो बिखौ जोथोन खालामथों होननानै जिसुनि मुङै आमेन बिफां बिसा गोथां जिउ साथामजों सासे बयबो जिरायदो जोङो दानो फरायनानै खोनानो मोनदों बेवहाय जागायजेननायनि 2 अध्याय 15 पदावहाय बेयावबो आरो बेयाव फरायनानै जोङो मोननो हादों आदमखौ फोरबोआ आदमखौ लानानै एडेन बारियाव दोनबाय बेयाव हालुवानि खामानि मावनानै बिखौ जोथोन खालामथों होननानै दिनै इसोरा
मानसिखौ सृष्टि खालामनानै गिबियावनो बियो गाव सोरजिनाय बागानखौ, गाव सोरजिनाय एडेन बारिखौ बियो नायनो थाखाय, जोथोन लानो थाखाय दिनै बे आदम आरो हवाखौ बे बागानाव लांनानै दोनहैदों। बियो जाहाथे बे गाव सोरजिनाय बागानखौ, गाव लुनाय बानायनाय बागानखौ जोथोन लानो थाखाय बियो आदम आरो हवाखौ बेवहाय दोनहैदों। आरो माबोरै जोथोन लानांगौ नोजोर होनो थाखाय बे बागानखौ बेंनो थाखाय, आरो बे बागानखौ बेंनांगौब्ला जोबोद मावनांगौ हाबाफारिखौ जों दिनै मोनदांनो हायो। बे बागानखौ जोथोन लानांगौब्ला जोबोद खस्थ'बो दं, जों बेखौ दिनै नुनो मोनो। दा बेखायनो बे आदम आरो हवाखौ गोजोन गावनि सोरजिनाय बे बागानाव जोथोन लानो थाखाय गोथार मोनसे बे सानै मानसिखौ बियो बे बागानाव दोनहैदोंमोन। नाथाय दिनै जोङो नुनो मोनदों जे इसोरा पाप मावनायनि सिगांनो, जेरै आदम हवाखौ जों मिथिदों, इसोरनि गोथां बाथ्राया जोंनो दिन्थिदों, एडेन बारियाव दोनजानाय समावनो बेखौ बिसोरखौ पापाव गोग्लैनाय आरो सैताननि सोलोजों दिनै बिसोरो जि इसोरनि आयेनखौ सिफायनाय जों दिनै बेखौ नुनो मोनदों। नाथाय जोङो बेखौ नायोब्ला नुनो मोनदों इसोरा मानसिखौ पाप मावनायनि सिगांनो गावनि हाबाफोरखौ मावनो थाखाय मानसिखौ सृष्टि खालामदों। गावनि रायजोनि थाखाय मावग्रा जानो इसोरा पाप मावनायनि सिगांनो मानसिखौ नोजोर बोनानै मानसिनो मोनफा मोनफा बिबानखौ होनानै मावग्रा जानो थाखाय सायख'दों। नाथाय दिनै जोङो नुनो मोनदों जे इसोरा गोजोन मोनसे गोथार बारिखौ, बागानखौ बेंनो दोननायाव, मावनो बिबान होनायाव दिनै पापावसो गोग्लैबाय। दिनै बे पापानो जों मानसिनि थाखाय जोबोद प्रब्लेम। बे पापानो दिनै जों मानसिनि गेजेराव मावनायफोरनि गेजेरावबो गावस्रा होनायखौ लाबोदों, बोराब होनायखौ लाबोदों, गुलाय गुजायखौ लाबोदों, गावजों गाव थिख' थाख' जाज्लायनायखौ लाबोदों, गावजों गाव आन्दायज्लायनायखौ लाबोदों। दिनै बे पापानो जोंनि थाखाय जोबोद प्रब्लेम। बे पापनि गेजेरजोंनो दिनै जोङो एसे मोजां बागानखौ होदोंमोन दिनै जोथोन लानो। दा दिनै बे बुहुमाव इसोरा जों मानसिखौहायबो गावनि रायजोनि थाखाय मोनफा मोनफा बिबानफोरखौ लानानै जों मानसिनो गथायनानै दान खालामदों। जोनोमजों लोगोसे जोङो सानो जेब्ला मानसिया गोरबोआव थायो, गोरलै गथ' जायो, नाथाय बियो मा खालामनो रोंगोन? नाथाय इसोरा दिनै मानसिखौ गोरबोनिफ्रायनो अभिषेक होनानै, गोरबोनिफ्रायनो मानसिखौ सायख'नानै इसोरा दिनै गावनि बिबानफोरखौ मावनो थाखाय बेबादि मोनफा मोनफा बिबानखौ थाग थियारि खालामनानै होदों। नाथाय दिनै जोङो बे इसोरनि होनाय गोरबोनिफ्राय मोननाय बिबानफोरखौ लानानै दिनै मावनो नागारै बे पापानो जोंखौ दिनैहाय मावनोबो बानाय खालामो, गावजों गाव एक्सन एब्र' खालामो, मण्डलीखौ जों गुलाय गुजाय खालामो। धोरोमारि हाबा, धोरोमिया बिमा बिफाफोरनि गेजेराव थानानै जोंनि गथ'फ्रा बिमा बिफाफोरखौ नारभास खालामो। जोंनि बिमा बिफाफोरनि गेजेरावबो दिनै इसोरनि होनाय दिनफोरखौ नागारनानै, गोथार सानफोरखौ नागारनानै, गोथार दिनफोरखौ नागारनानै गिर्जा हाबनो बानाय खालामनानै दिनै हाथाइसालियाव जोंनि बिफाफोरा, जोंनि बिमाफोरा, बिफाल' नङा बिमाफोराबो दिनै हाथाइसालियाव जिरायनानै दिनै जों सम हगारनायखौ जोङो दिनै नुनो मोनो। दिनै जोङो नुनो मोनो जोङो मा खालामनानै समफोरखौ हगारो आङो बेखौ बुंनो थांलिया।
जोङो गाव गावनो मोनदांखाजोबनाय गाव गावनो मा खालामनानै दिनै गोथार सानखौ दिनै इसोरनि होनाय साबातनि सानखौ इसोरा नोंनो होदोंमोन गावखौ खुलुमनो गावखौ सिबिनो गावखौ फोथायनो थाखाय इसोरा जोंखौ सृष्टि खालामदोंमोन बे सृष्टि खालामनायनि गेजेरजों मोनफा मोनफा इसोरा जोंनो दिनफोरखौ होदोंमोन आरो बे दिनफोरखौ लानानै इसोरा गोथारसिनि गोथार सानफोरखौ जोंनो होदोंमोन नाथाय दिनै बे मुगाफोरखौ इसोरखौ नागारनानै जों मानसिया मा खालामबाय दिनै जोङो पापखौसो मोजां मोननानै पापनि लामायावसो थानानै जों दिनै गिर्जा हाबनो बानाय अधैर्य जोंनि गिर्जाफ्रा 5 मिनिट 10 मिनिट टाइमनि अफार जायोब्ला जों जोबोद उसुखुथु जायो माब्ला गगोन माब्ला ओंखारनो मोनगोन आंहा बैयाव बेरायनांगौमोन आंहा बैयाव थांनांगौमोन आंहा माबा मोनसे खालामहैनांगौमोन जों दिनै बेफोरखौ नुनो मोनो दिनै गाबोन जोङो गोथार सानब्लाबो गोथार सानखौ नेवसिनानै जों हाथाइसालि बबेबा दखानाव बबेबायाव थांनानै जों नष्ट खालामो नाथाय इसोरा जोंखौ बुंदों उपदेशगिरिनि 12:13 जोंखौ बुंदों इसोरा गासैखौबो जोंनो मा होदों जोङो स्राय खेबसे फरायनानै जोङो नायनि बेवहाय बेबादि होनदों बेफोर गासैखौबो नागारनानै उपदेश होनांगौआ मोनसेल' बोसोना बेनो इसोरखौ गि बिनि बोसोनफोरखौ फालि मानोना बिनि थाखायल' मानसिया सोरजि जादों बेसे गोथौ रावजों जोङो दिनै उपदेशगिरिनि गेजेरजों जोङो दिनै मोननो हादों अनज्लायग्राफोर बेफोर गासैखौबो नागारजोबनानै जों जे दिनै हाथाइसालियाव बेरायदों हाथाइसालियाव थानानै जों सम खाथायदों बबेबा आलासि जानायाव जों सम खाथायदों बहाबा माबा मोनसे फिसा नांगौखौ लानानै बे दिनखौ जों नष्ट खालामदों दिनै बेफोरखौनो बुंदों दिनै इसोरनि होनाय हुकुमफोरखौ सिफायनाय इसोरनि होनाय आज्ञाफोरखौ फेलें खालामनाय दिनै जोंनो फोरमायथिदों दा बुंदोंमोन बेफोर गासैखौबो नागारजोबनानै मोनसेल' बोसोना बेनो इसोरखौ गि बिनि बोसोनफोरखौ फालि होननानै इसोरा जोंनो बिथोन होदोंमोन इसोरा जोंनो बिथोन होदोंमोन नाथाय जों दिनै बेफोरखौ नागारनानै जों मानसिया इसोरनि होनाय बिबानफोरखौ नागारनानै इसोरनि होनाय हुकुमफोरखौ नेवसिनानै दिनै बै समावबो जेरै जोङो फरायनानै मोनबोनो हाबाय बुंदों इसोराबो गोबां खामानिखौ मावदों मानसिखौ सोरजिदों बियो गावनि रावजों गासै पृथिबियाव जेखौ जों नुदों बे गासैखौबो इसोरा मावदों बियो गावनि खुगाजों हुकुम होयै होयै दिनै सृष्टि खालामदों जों मानसिखौ इसोरा जोबोद गियान गोनां मेलेम गावनि साननायजों गावनि गोथार आखाइजों दांनाय बिलिरनाय गावनि गोथार हांखौ सुनानै इसोरा दिनै जों मानसिखौ सोरजिदों अब्ला दिनै बियो हाद्रिखौ दानाय सम दिनै बियो खामानि मावदों बियो सोरजिदों बियो खामानि मावदों दिनै बियो मानसिफोरखौ अननायजों दिनै बियो बेबादि गावनि सोरजिनाय इसोराबो बेबादि गोबां खामानिफोरखौ मावदों होननानै दिनै जोंनो बाइबेला फोरमायथिदों बेखायनो आङो बे समाव मोनसे बाइबेलफोरखौ फरायनानै लाबावग्रोनो हास्थायदों दा जाया जोङो जागायजेननायाव जोङो नुनो मोनबाय आदम आरो हवानि बिसयै आदम हवाखौ बबाव दोनदोंमोन मावनो थाखाय बिनि सोमोन्दै जों नुबाय नाथाय दिनै जोङो पापावसो गोग्लैबाय आरो इसोरनि होनाय खामानिफोरखौ बिबानफोरखौ इसोरा जोंनो होखादोंमोन नाथाय मानसिया पापावसो गोग्लैबाय दा बेखायनो आङो मोनसे बाइबेलफोरखौ फरायनो हास्थायदों जोङो बेखौ मोननो हागोन जहरनि गाहाम बाथ्रा 10:25 पदखौ जोङो फरायनानै नायनि
जहननि 10 अध्याय 25 पदखौ जोङो फरायनानै नायनि बेयाव मा लिरदों जिसुआ बिसोरखौ बुंफिनबाय आं नोंसोरखौ बुंबाय नाथाय नोंसोरो फोथाया आङो आंनि आफानि मुङै मावनाय हाबाफ्रानो आंनि थाखाय साखि होयो होननानै बुंदों आङो मोनसे बाइबेलफोरखौ लाबोबावनो हास्थायदों बे समावहाय गितफोरनि 12 अध्याय आरो 12:1-2 आङो बेखौ फरायनो हास्थायदों गितफोरनि 12 अध्याय 1-2 बेहाय मा होनदों जों फरायनानै नायनि नोङो बासायदो फोरबो मानोना सासेबो भक्त गैया मानसिनि बिसाफोरनि गेजेराव बिसासा जोब्बाय साफ्रोमबो गावनि पुरुषिफोरजों नंखाय बाखाय बाथ्रा रायज्लायो आरो बिसोरनि बुंनाया बाख्नायफ्लाग्रा गुस्थिफोरजों आरो गोसो फारनैजों नायदो बेबायदि मेथाइनि गेजेरजों जोंखौ मा बुंखो नोङो बासायदो फोरबो होनदों देबिरा नोङो बासायदो फोरबो मानोना सासेबो भक्त गैया मानसिनि बिसाफोरनि गेजेराव बिसासा जोब्बाय होननानै बुंदों बिसासा जोब्बाय साफ्रोमबो गावनि पुरुषिफोरजों नंखाय बाथ्रा रायज्लायो आरो बिसोरनि बुंनाया बाख्नायफ्लाग्रा गुस्थिफोरजों आरो गोसो फारनै गोनां बेसेबां गिदिर रावजों जों फोथायैफोरनि थाखाय इसोरनि भक्तआरिफोरा माबादि जाखो सासेबो नोंनि भक्तआरिफ्रा बिसास गैला होननानै बुंदों गोसो फारनै गोनां जाबाय होननानै बुंदों नंखाय बाथ्रा रायज्लायग्रा जाबाय होननानै बुंदों नाथाय इसोरा मा खालामदोंमोन गावनि आखाइजों सोरजिनानै गावखौ समायहोनो गावनि बोसोन बादि थाबायनो गावनि बिबानफोरखौ मावनो नाथाय दिनै सासेबो बिसास गैला आरो बिसासा जोब्बाय जों गोदोनि समाव नुनो मोनोमोन आङो सानडे स्कुल लाइफनिफ्रायनो माखासे इसोरनि खामानिखौ आङो इसोरनि होनाय बोरजों आङो मावफाबोनो मोनबोदों गोबां जायगाफ्राव सानडे स्कुल लेभेलनिब्लाबो गोबां न'खरफोरखौ इसोरनि रायजोआव थिसनब्ला थांफानो मोनदों आरो बेबायदिनो गोबां जायगाफ्राव आङो इसोरनि फोथायारिफोरजों थाबायफानो मोनदों दा ओरैबादिमोन बै समनि मानसिफोरनि इसोर खुलुमनाया आरो दिनै इसोर खुलुमनायाव जोंहा मा मा गुनफोर दङ आरो बे गुनफोरखौ इसोरा जोंनो दिन्थिदों आलासि साननाय मानसिखौ मान होनाय मानसिखौ आदर्श खालामनाय दिनै जुदि बे गियाना जोंनाव गैयाब्ला जों बै नुयै इसोरखौ जोङो माबोरै मान होगोन बै नुयै इसोरखौ जों माबोरै नाजावगोन बै नुयै इसोरखौ जोंनि गोसो आत्मायाव जों माबोरै जायगा होगोन दिनै जोंनो दिन्थिदों जोंनो दिनै बिसास गैला सोरबा सासे दैदेनगिरि दङब्लाबो सोरबा दैदेनगिरिया दैदेननायजों बियो इसोरनि आशीर्बादजों बयनिबो अभिषेक होनायजों इसोरनि आशीर्बादजों दिनै बियो दैदेनगिरि जानो थाखाय बिबानफोरखौ मोनदों नाथाय दिनै जोंनि गेजेराव इसोर गिनाया बिसासा जोबनाय होननानै थांगासिनो थांनायखाय जोंनि मान होज्लायनाया गैलिया जोंनि मान होज्लायनाया गैलिया बहा गेदेर दं बहा उन्दै दं बहा इसोरनि मावग्रा जोङो बेखौ मान होनो रोङै जाजोब्बाय
बेखौनो बुंदों बिसास गैलिया इसोरखौ गिनायजों मान होनायजों बुंखादों संसारावबो मानसिनि इसोरा सोमोन्दो नखर गामि खानानै जोंनो दिन्थिलांदों आरो बे नखर गामिनि गेजेरजों इसोरा जों मानसिखौ बिदा फंबाय बिमा बिफा आसि थुनानै जोंनो सोमोन्दोखौ दिन्थिनानै होलांदों नाथाय दिनै जोङो बिफाखौब्लाबो मान होनो रोङै जाबाय सोरबा बिब'खौब्लाबो जों मान होनो रोङै जाबाय सोरबा इसोरनि दैदेनगिरिफोर फैदोंब्लाबो जों दिनै मान होनो रोङै जाबाय मानो जोंनियाव बिसासा खम जानायखाय ओरै सानो फै आङो सानसेखालि मोनसे जायगायावहाय जोङो दखानाव हाबदों बे दखानाव हाबनायावहाय जोङो जयैनो माखासे दैदेनगिरिफोर जोङो थाङोब्ला बिदिनो ज' नालाय बे ज' जोङो मोनसे दखानाव हाबदों बे मोनसे दखानाव हाबनायाव ओरैबायदि जाबाय खिन्थु जों बिनि जायगाखौबो नुबोयाखै आरो आंथ' नुबावाखै बहा बे जिरायनानै दं आं बेखौबो नुसनबावाखै जेब्ला जों हाबैनाय लोगो लोगो बिजों थाफानाय माखासे लोगोफ्रा जायगाखौ सिखांनानै हगारबाय नाथाय आं बे जाया जि बाथ्राखौ बुंदों आं बे मानसिखौ नुसनथाराखै अब्ला बिसोरथ' होर सिखारबाय नाथाय बे सासे मानसिया जाबाय है बिबोना जों बादिसो बिसोरबोना मानसिसो मानोथो सिखारलायनांगौ नै बेबायदि जाबाय आङो बेखौ गावनि खोमाजों गावनि मेगनजों आङो नुदों आरो आङो खोनादों दा बेनो दिनैहाय जों मानसिया जोबोद मोनसे गावजों गाव मान होज्लायनायावनो जोबनानै थांनायखाय इसोरखौ मान होनायावबो बिनि गोथार सानावबो बियो जे जोंनि थाखाय बासायगिरि बियो जे जोंखौ रैखा खालामग्रा सान हर जोंखौ पहेरा होनानै नेग्रा सान हर बियो उन्दुआ सासे थिनथुआ सासे नेनानै बियो जोंखौ बेंनानै लाग्रा नाथाय बिनि अननायखौ नागारनानै बावगारनानै जोङो दिनै बिनि गोथार सानफोरखौ नागारनानै जोङो मा खालामो हाथाइसालियाव जिरायनानै अबेबा दखानाव जिरायनानै अबेबा बिफां सायायाव जिरायनानै नंथारै बिसय फिसाखौ लानानै जों दिनै बायहेरायावसो जोङो दावबायलांबाय मानोना इसोरा बुंखादोंमोन 6 दिननि गेजेराव नोंसोरो गासैखौबो मावनानै लानो हागोन नाथाय सानसेनि थाखाय जिरायनाय सानखौ इसोरा जोंनो रोखा रोखा दिन्थिनानै होदों अब्ला मा जोङो 6 दिनाव सोरबा बिजनेस मावनांगौआबो मावबाय सोरबा माबा मोनसे न' मिस्ट्रि लुहोनांगौआवबो मिस्ट्रि लुहोबाय सोरबा माबा मोनसे बारि बागान मावनांगौआवबो मावहोबाय सोरनोबा फोथाराव खेथि बाथि दिखांनो थाखायबो खाबु होबाय सोरनोबा साख्रि मावनो थाखाय साख्रिनि लामाखौबो मावनो हानायखौबो 6 दिननि गेजेराव होबाय नाथाय 7 दिना मोनसे जिरायनाय सान बे सानखौनो दिनै बावगारनानै जों मानसिया इसोरनिफ्राय फोथायनायाव उनस्लदबाय बेखौनो बुंदों डेभिडनि गेजेरजों नोंनि फोथायारि बिसाफ्रा नोंनि भक्तफ्रा सासेबो बा बिसासाव जोब्बाय होननानै बुंदों नायदो बेसे गिदिर रावजों बुंदों आरोबाव बुंदों साफ्रोमबो गावनि फारा खुसिफोरजों नंखाय बाखाय बाथ्रा रायज्लायो आरो बिसोरनि बुंनायफ्रा बाख्नाय लाग्रा गुस्थिफोरजों होननानै बुंदों आरो गोसो फाथनै गोनां मा होनदों अनज्लायनाय गैलिया गावजों गाव ओरैबायदि जाबाय जोङो दानो आंजों रायलायगोन नैबे आंजों रायलायनाय बाथ्रायाव गावबोदि लोगोसे दं गावबो रायलायखाबाय गावबो बुंखाबाय नाथाय मा जाबाय बियो सोरखौ रायलायदोंमोन जोंथ' मानसिखौ रायलायग्रा सर' दं जों मानसिखौ रायखुमाग्रा हुदा दं जों मानसिखौ बखिखुमाग्रा हुदा दं मानसिखौ जोङो एक्सन एडब होग्रा मानसिखौ एरनानै खोख्लैग्रा मानसिखौ एरनानै बोराबथ्रुब होग्रा
मानसिखौ एकनानै नष्ट खालामग्रा जोंनि आत्माफ्रा बा जोंनि गोसोफ्रा बेबादि दं। दा बेखौनो बुंदों गोसो फाथनै गोनां नै दानो गावनो लोगोसे रायलायफादोंबाबो बियो गुबुनाव थांनानै खोथाहैबाय बिदि रायलायमादों। अब्ला मा जाखो? बेखौ मा होनगोन? गोसो फाथनै गोनां होननानै बुंगोन। गोसो फाथनै गोनां। दा बेखायनो आङो बे समावहाय आङो बुंनो हास्थायदों जे जोंनो जे बिबानफोरखौ मावनो थाखाय इसोरा जेरै दिन्थिदों, इसोरा जेरै सोरजिनायनिफ्रायनो मानसिखौ मावनो थाखाय सायख'दों, आङो बे बिसयखौ मोनसे फरायनो थाखाय थाम-थिम जादों। बे जाबाय जहननि 4:35 पदखौ जोङो फरायनानै खोनासङो। जहननि 4:35 पद, बेयाव मा बुंदों जोङो बेखौ नायनि। नै आङो नोंसोरखौ होनो, नोंसोरनि मगनफोरखौ दिखांनानै दुब्लिफोरखौ नायहर, बेफोरो मोनबाय आरो हानो हामखाबाय होननानै बुंदों। आं खेबसे फरायबावनि। नै आं नोंसोरखौ होनो, नोंसोरनि मगनफोरखौ दिखांनानै दुब्लिफोरखौ नायहर, बेफोरो मोनबाय आरो हानो हामखाबाय। दिनै बिबानखौ होदों, दिन्थिदों दुब्लिखौ, नोजोर होनानै मगनखौ दिखांनानै नाहर होननानै बुंदों। दा थिग दिनै सैथोथा मण्डलीफोरखौ नायनानै इसोरनि रायजोआव मोजां लुखांलांनांगौनि थाखाय, इसोरनि रायजोखौ गुवार गिदिर खालामलांनांगौनि थाखाय, इसोरनि थाखाय गावखौ बावसोमनानै सोर बहा गोग्लैनानै दं, सोर बहा आन्दायनानै दं, सोर बहा बायफ्रुनानै दं, सोर बहा गुलाय गुजाय जानानै दं, सोर बहा एंगारनानै थानायफोर दं, दिनै बेखौ मावनो थाखाय, गावनि हाबानि थाखाय दिनै नोजोर होनो थाखाय दुब्लिखौ दिन्थिहरदों। दिनै बे कुसुगाव फेल'शिपनि थाखाय बै 14था मण्डलीया मोनसे दुब्लि फोथार, मोनसे दुब्लि, बियो फोथार। बे फोथारखौनो दिनै जहननि गाहाम बाथ्रानि गेजेरजों गोसो गोनां, आसि रायखुमाग्रा, एरसनग्रा, माबा मोनसे बै लिडारनि सायाव हामजानाय गैयै सोरबानि जिबनाव थायो। ओमफ्राय बियो मा खालामो? गावहा गावनि मोजां मोनैखौ लानानै बियो सोरखौबाबो थुनजलायनानै मावग्राफोरनि सायाव, गिर्जानि सायाव सेरखाय बेरखाय खालामनानै दिनै बायफ्रुनायाव लाबोयो। आरो बे बायफ्रुनायखौ लाबोयोब्ला दिनै जोंनि गिर्जाफ्रा मा जायो? थेर बेथेर जायो, बायफ्रुलाङो। अब्ला जोङो बेखौ खौसेयाव लाबोनो थाखायनो इसोरा जों मानसिनो मोनफा मोनफा बिबानखौ होदों। आरो बे बिबानखौनो लानानै दिनै जों मानसिया मावनो थाखायनो इसोरा जोंखौ जेरै सायख'दों, दिनै जोङो दानो फरायनानै मोनदों जे नोंसोरो बेबादिनो नोंसोरनि जिउनि ओरैनो होनायफोरखौ हामब्लायोब्ला गिर्जानि लुखां जानायनि थाखाय उसिलायनो हास्थाय होननानै बुंदों। अनज्लायग्राफोर, जों मावग्रा जायोब्ला जों दिनै साननो हागौ बे 14था मण्डलीनि अनज्लायग्राफ्रा, 14था मण्डलीनि गिर्जारिफ्रा दिनै बै फेल'शिपनि मोनसे कमिटि दानानै होजानाय, बेखौ गासैबो नोंथांमोननि गेजेरजों दाजानाय। बेखायनो दिनै बिथांमोनखौबो नोंथांमोनहा गिर्जानि दैदेनगिरि जानानै, गिर्जानि सासे मेम्बार जानानै, गिर्जायाव इसोरखौ हाबलाय फालाय खालामनानै खुलुमग्रा जानानै दिनै नोंथांमोनहाबो बै गिर्जाखौ बा जोंनि गिर्जाखौ मेहेर गोनाङै लुखांलांनांगौब्ला, इसोरनि रायजोनि थाखाय गिदिर गोलाव खालामनांगौब्ला, मानसिखौ अनज्लायनायाव लाबोनांगौब्ला, मानसिखौ खौसेयाव लाबोनांगौब्ला दिनै जों बयबो खौसेयाव थानांगोन। आरो जायफोरखौ बे फेल'शिपनि दैदेनगिरिफोर कमिटि दाबाय, एडभाइजारफोर दोनबाय, गोबां नोंथांमोनहा फसंबाय, दिनै नोंथांमोनहाबो मोनसे हेफाजाब होनाया नोंथांमोननि सायाव थानांगोन। आरो नोंथांमोनहा मदद खालामनांगोन, नोंथांमोनहा
लुखांफानायाव हेफाजाब होग्रा जानांगोन। आङो एफिसुसनि 4:13-14 मोनसे फरायनो थाखाय थाम-थिम जादों। आङो नैबे जाकबनिखौ फरायग्रोनो हास्थायदों। जाकबनि 1:22 बेहाय होनदों, नोंसोरो बाथ्राफोर बादि मावग्राफोर जा आरो गावखौ आन्दाय होनानै बिनि खोनासंग्राफोरल' दाजा होननानै बुंदों। जों गिर्जारिफोरखौ नोंसोरो बाथ्राफोर बादि मावग्राफोर जा आरो गावखौ आन्दायनानै बिनि खोनासंग्राफोरल' दाजा। गिर्जारि जानानै जिरायनानै गाहाम बाथ्राखौल' खोनासंखांबानो जोब्बाय, खोनासंखांबानो आंनि हाबाया जोब्बाय होननानै जेन सानाजासे मा बुंदों, जोंखौ खोनासंग्राफोरल' दाजा होननानै बुंदों। खोनासंग्राफोरल' दाजा। खोनासंग्रा जानानै जों बयखौबो मावग्रा जानो थाखाय इसोरा जोंखौ बारंबार खावलायदों। अनज्लायग्राफोर, इसोरा जोंखौ बारंबार खावलायदों आरो होनदों जे जाकबनि 2:14 होनदों, आंनि बिदा फंबायफोर, सोरबा होनोब्ला बिहा फोथायनाय दं होननानै, आन्थाय बिहा मावनायफोर गैयाब्ला मा मोनदेरनाय होनदों, मा मोनदेरनाय? फोथायनाया बिखौ बोखांनो हागौ खोमा होनदों। मा होनदों? आंनि बिदा फंबायफोर, सोरबा होनोब्ला बिहा फोथायनाय दं होननानै, आन्थाय बिहा मावनायफोर गैयाब्ला मा? फोथायनायानो गैया। जोङो मावनांगौ। दिनै गिर्जायाव दल' जिरायफैनानैल' ओंखारलांखांबानो गोसोबादि थानाय जिरायनाय, जोंनाव बेबायदि दाजाथों। नाथाय दिनै जोङो न'खरावबो जों मावनो हायो। न'खरावबो दिनै जोङो मा मावनांगौ? जोंनि मावनांगौ हाबाफारिफ्रा न'खर गिर्जानि गेजेरजों जोङो मावलांनो हायो। न'खर गिर्जाखौ जोङो दिनै गोबाङानो न'खर गिर्जा लायो, नाथाय गोबाङानो न'खर गिर्जा लानो हाया। गोबाङानो न'खर गिर्जा लायो, गोबाङानो न'खर गिर्जा गैया। जोङो मानो? जोंहा मावै मावै मेंबाय, जिरायबाय, उन्दुनो ओंखारबाय, नाथाय इसोरनि थाखाय दान्दिसेबो जोंहा सम होनायनि खाबु गैया। नाथाय इसोरा जोंखौ बुंदों, मावनो थोनदों, गावनि थाखायबो मावनो थोनदों। जोङो सानसे मानि इसोरनि अननायखौ मोनबाय, सानसे मानि इसोरजों हेफाजाब होजानायखौ जों मोनबाय। जोङो मोनाबिलि समाव गावनि गथ'फोरखौ लानानै दान्दिसेब्लाबो जोङो बेखौ बाख्नायोब्ला, गावखौ न'खरखौ गथायोब्ला, बेजोंनो जोङो दिनै इसोरनि हाबाखौ मावलांनाय। न'खराव जुदि गिर्जाया, न'खर फेल'शिपआ गोख्रों भाबै थायोब्ला, दिनै बे न'खरनि गेजेरजोंनो बे गथ'फ्राबो रोंगौथियाव फैलांगोन। बे गथ'आबो जोंनि न'खराव बेबादिमोन, आङो दाबो रायखांनो गोसो जायो। आङो बेखौ बावनानै थाङा आरो आङो गोसोखाङो। आङो बेखौ जोबोद मोजां मोननायनि गेजेरजोंनो आङो अरायबो गोसोखाङो। जोंनि मानगोनां आदा गसाइनि बिमा आदा गसाइनि बिमा आयं जोबोद अनोमोन आयंआ आंखौहाय। जेब्ला गावसिनाव फैयो अब्ला आयंआ गावजों फुथुनानै आंखौ जोबोद अननायजों आदर्श खालामोमोन। आं सिख्ला उन्दै बैसोनिफ्रायनो आङो बे आयंखौ लोगो मोनदों। आयंआ जोबोद आदर्श खालामोमोन आरो आयंनि अननायखौ आं मिथिगौ। आरो आयंआ ओरैबायदि मोनसे गावनि परिबारखौ फोरोंनानै गालांदों, आङो बेखौ बावनो हाया। आयंनि परिबारफ्रा दा ओरैबायदि जे जेब्लानो सान हाबसि हाबबाय, 5टा जाबाय, अब्लानो आयंनि परिबारफ्रा, आयंनि बिहामजोमोनहा, आयंनि फिसाज्लाफ्रा दिनै हान्थु खरायनानै प्रार्थनानि गेजेरजों दिनै गावनि न'खरफोरखौ खांदों। सोरबा फैदोंब्लाबो दान्दिसे जिरायथ', आङो मायाव लोगो मोनो? माखासे समफोराव आं बेरायहैयो। जोंनि मानगोनां बाजै साबोथ्रि आदा गसाइनि बिहि, आङो बाजैनि न'खराव थाङो। जेब्ला सम बाजैनि बे मुगाखौ आं जेब्ला लोगो मोनहैयो, आङो बाजैखौ प्रार्थना खालामनानै खुरियाव गेलासाव दै लानानै न'खर साथनायखौ आं लोगो मोनहैयो। आरो बे आयंनि फोरोंलांनाय हुदा, आयंआ बेखौ फोरोंनानै गालांदों। दा बेनो जोंनि मोनसे इयुन फिउचारावबो जों जुदि फिसाफोरखौ बेबादि फोरोंनानै गालांनो हायोब्ला,
दिनै आंनि आफाया आंखौ बिदि फोरोंलांदों, आंनि आइया आंखौ बेबायदि फोरोंलांदों। जोङो बेखौ बोसोन बिजाबाव नायोब्ला नुनो मोनो धोरोमिया बिमा बिफा मोननो हानाया जोबोद खाफाल गोनां होननानै बुंदों। जोङो स्रायै फरायनानै नायनि बोसोन बिजाबावहाय। बोसोन बिजाबनि 14:20 होनदों धोरोमिया आरो नंगौ मावग्रा बिफा जानो हानाया बिफा जायहा दं बे मानसिहा बराद गोनां होननानै बुंखादों। बेसे गोथौ रावजों बोसोन बिजाबा जोंनो फोरमायदों। आरो जों बोसोन बिजाबखौ मिथिगौना बोसोन बिजाबा सोर लिरामोन? बोसोन बिजाबखौ सासे सल'मन राजाया लिरदों। आरो बे सल'मन राजाया जोबोद धन दौलत गोनां सासे गुनि गियानि मानसिमोन। बियो इसोर गिग्रा मानसिमोन। दिनै बिनि इसोरनि होनाय गियानजों जों मानसिनो बियो बेबादि फोरोंनानै जोङो दिनै मिथिहोदों धोरोमिया आरो नंगौ मावग्रा बिफा जायहा दं बे मानसिहा बराद गोनां होननानै बुंखादों। एसे गिदिर रावजों बुंदों। जों सानाखै नामा? जों सानदों नामा आङो मोनसे गिर्जानिल' दैदेनगिरि जाहैनानै, प्रेसिडेन्ट जाहैनानै, सेक्रेटारि जाहैनानै, आङो माबा मोनसे पास्टर जानानैल' धोरोमिया बिफा धोरोमिया बिमा जानो हानायखौ? नाथाय नङा, नोंनोबो दिनै इसोरा धोरोमिया बिफा जानो हानाय इसोरा गियानखौ होदों। बेखायनो जोङो मायाव मावनांगौ? न'खरावनो जोङो धोरोम बिमा बिफा जानानै न'खरनि गथ' गथायखौ जोङो गिर्जानि गेजेरजों खांनो नुखांनो, गिर्जानि गेजेरजों जोङो दिनै फिसाफोरखौ फोरोंलांनो जोङो नांगौ। नाथाय दिनै गाबोन जोङो बेबादि समफोरखौ नागारनानै बेबादि समखौ जोङो दोनथ'नानै उन्दुनो ओंखारनाय मेंनायानो जोंखौ खाख्रबनानै दोनो। दान्दिसेबो जिरायनोनो गोसो जाया। बेबादि जोंनि न'खरफ्राव थायो। दा बेखायनो दिनै गाबोन जोङो नुनो मोनबाय जोंनि गेजेरावहाय हौवा हिन्जावबो जोङो ज' जानानै जुदि मोनसे सियार, मोनसे फेल'शिप बा मोनसे सेबाखौ खालामोब्ला, बा मोनसे प्रार्थना रोजाबनाय बाइबेल रिडिं खालामनानै मोजां मोनसे इसोरा जोंनि बुरजाथार नङाब्लाबो जों फेमिलियैनो जोङो आरो फिसाफ्रा खाथियाव गैयाब्लाबो बहाबा थाहैनायब्लाबो जों हौवा हिन्जावनो जोङो नैबे समखौ मोनबाय। आफा नोङो जोंनो बे समखौ होबाय। जुदि जोङो बेबादि साननानै लानाया जोंनि गेजेराव गैज्लायैखाय जों दिनै गाबोन नुनो मोनबाय बिहि बिसायजोंनो मोजां सम्पर्क गैलायै, बिहि बिसायजोंनो मोजां अनज्लायनाय गैयै, गावनि गोथार जेरुसालेमावहाय गोथार इसोरनि आशीर्बादजों पास्टरनि गेजेरजों समायखिरा लानानै हाबा लानाय बिसिखौनो दिनै जों बावगारनो हमबाय। हाबा लानाय बिसायखौनो जोङो दिनै नागारलांनो हमबाय। मा जाखो? जोङो बावबाय। बिसिखौबो अननोबो बावलांबाय। बिसायखौबो जोङो आंनि असे बिसाय होननानै साननो बावलांबाय। समाया लादोंमोन बिन्दोनि मोखाङावहाय थैनाया गुबुन गुबुन खालामागौ मानि आङो बेजों लोगोसे थागोन होननानै बिहियाबो बिसायाबो समाय लादोंमोन। एसे गिदिर गोथारसिनि गोथार बिन्दोनि मोखाङाव समाय लादोंमोन। नाथाय दिनै जोंनियाव बिहि बिसाय आखाइ हमज्लायनानै जोङो सेल्फि खालामनो नांगौ। बिसि फिसाय दे जोङो माब्रै न'खरखौ खांगोन, जोङो माब्रै फिसाफोरखौ फोरोंगोन, जोङो माब्रै दिनै गिर्जानि थाखाय मावगोन, जोङो माब्रै इसोरखौ जोङो सिबिनायाव बोलोग्रा जानो हागोन। जोङो हौवा हिन्जाव अरायबो सेल्फि खालामोब्ला बबे जोंनि गोसोफोरखौ बिसायखौ बावगोमाहोलांनाय, बबे गावनि गोथार मोनसे बिन्दोनि मोखाङाव समायखिरा लानानै हाबा लानाय हिन्जावखौ नोंथाङा दिनै बोरै बावलांनो हागौ? अनज्लायग्राफोर जोंनियाव गैया। हाथायाव थांबाय, बाजाराव थांबाय,
डिउटियाव थांबाय मोनाब्ला ओंखामा खुरना होबाय मोनजाद'आब्ला सोरनिबा न'खरनि न'फांफ्रा जोबोर राग जोङो बेबो स्वयं घटना जाथारनाय दं सानफा मानि गावहा हाथायाव थानोसै थास गेलेनोसै आड्डा मारिनोसै न'आव थांनोसै दिनै न'नि बिहिया माखौ संगोन गावनो लांनानै हैयाखै गावनो मोदोम गोजा थांबाय बबेनिफ्राय मोननानै नोंनो खहाबनायनि ओंख्रिखौ संनानै होगोन नाथाय गैया अब्ला मा खालामनोसै साराय थोरसिफोरखौनो ज्राव गारहरनाय नैबेबादि जोंनि जिबनाव जोंनि न'खराव जायो नाथाय इसोरा बिदिखौ लुबैयाखै इसोरा बेबादि मावनो थाखाय जोंनो बिबान होआखै इसोरा जोंखौ बेबादि जानो थाखाय हुकुम होआखै नाथाय जोंखौ दिनै जेरै जोङो दिनै जोंनियाव न'खर फेल'शिपआ थायोब्ला जायफ्रा धोरोमिया आरो नंगौ मावग्रा बिफा जायहा दं बे मानसिया बराद गोनां होननानै बुंखादों जोङो थाबोनाय सानाव बै मुगाफ्राव मैया दाखालिफोर जुदि जोंनियाव जुदि सेन्ट्रिया न'खराव बिहि बिसा सेन्ट्रिया न'खराव फेल'शिपआ न'खर गिर्जाया सोरबा गैथ'वामोनब्ला जोङो सोलोंनि जोङो मावनि मानोना इसोरा जोंनि थाखाय बे बिबानखौ होखादों मानोना इसोरा जोंनो बेखौनो मावनो थाखाय होदों गथायदों जोङो पापजों गेलेनानै गावखौ आन्दाय होबावा जासे जोङो दिनै मावनायाव बोलोग्रा जानि आङो दहाय बुंदोंमोन एफिसुसनि 4:13-14 जोङो नायबावनि समा बारबाय आङो टाइम होनाया अननानै इसे धैर्य लादो आङो फोजोबनोसै 4:13-14 बुंदों बाहाय मा होनदों दाव खालायनाय हाबानि थाखाय ख्रिस्ट'आ दाव खालायनाय हाबानि थाखाय ख्रिस्ट'खौ लुखांनायनि थाखाय सोरबाखौ थोनहरजानायफोर नाबिफोर गाहाम खोथानायखौ खोथा बायग्राफोर लावखारफोर आरो फोरोंग्राफोर फसंबाय होनखादों दिनै नोंगौ मावनो थाखाय सोरखौबा नाबिफोर सोरखौबा फोरोंग्रा सोरखौबा धोरोमिया बिमा बिफा इसोरा दिनै जोंनो बिबानखौ होदों बेखायनो अनज्लायग्राफोर जोङो दिनै बे बिबानफोरखौ लानानै जोङो मावलांनो हास्थायनि आरो आं फरायनो हास्थायबावदों कलसियानि 2:6 जोङो बेखौ नायबावनि कलसियानि 2:6 मा बुंदों बिनिखायनो नोंसोरो ख्रिस्ट' जिसुखौ फोरबो होननानै जेरै नाजावबाय बेबादिनो बिनियाव थाबायदो नोंसोरो फोरोंजायामोन बादि बिनियाव रोदा सुरनानै आरो बिजों लुखां जानानै फोथायनायाव गोगोम जायै हामबाय होननायाव उसिग्लायदो दिनै जोङो कलसियानि गेजेरजोंबो जोंनो दिनै दिन्थिबाय अनज्लायग्राफोर बिनिखायनो नोंसोरो ख्रिस्ट' जिसुखौ फोरबो होननानै जेरै नाजावबाय बेबादिनो बिनियाव थाबायदो नोंसोरो फोरोंजायामोन बादि बिनियाव रोदा सुरनानै आरो बिजों लुखां जानानै फोथायनायाव गोगोम जायै हामबाय होननायाव उसिग्लायदो बेसे गेदेर रावजों जोंनो फोरोंदों अनज्लायग्राफोर बेखायनो बुंदों जोंनि मावनायफ्रा गुबुनजों दाबासि जाथों जोंनि मावनायफ्रा गुबुनजों दाबासि जाथों बेखायनो आङो आरोबाव बाइबेलखौ फरायनो हास्थायबावदों 3 जन 11 अनजाग्रा गाज्रिखौ दासोलों नाथाय मोजांखौ सोलोंग्रा जादों मोजांखौ खालामग्राया इसोरनिफ्राय गाज्रिखौ मावग्राया इसोरखौ नुवाखै मा होनदों अनजाग्रा गाज्रिखौ दासोलों नाथाय मोजांखौ सोलोंग्रा जादों मानोना मोजांखौ खालामग्राया इसोरनिफ्राय गाज्रिखौ मावग्राया इसोरखौ नुवाखै होननानै बुंखादों होमबा जों गाज्रिखौ माबोरै मावबावनो जों दिनै स्रां जाबाय नुबाय इसोरा मा मावनानै दिन्थिदों इसोरा जोंनो मा बिबान होदों जों दिनै बेखौ मोनदांनो हाबाय नुबाय बेखायनो बुंखादों आंनि मावनायफ्रानो साखि जाबाय आरो बे साखि दिन्थिनायखौबो जों दिनै फोथायनानै मावग्रा जायाब्ला आरो जोङो बेखौ
मानिग्रा जायाब्ला जोङो मा जोबनायाव थांगोन अनज्लायग्राफोर आङो बे समाव गोबां दिनै दहाय आं फरायजेननायाव आङो आदम आरो हौवानि सोमोन्दै आदममोनखौ माबादि मावनो थाखायनो सायख'खादोंमोन बिनि गेजेरावबो दिनै बेबादि फाबाव गोग्लैनानै जों मानसिखौबो आरो जों मानसिनि गेजेरावबो दिनै बेबादि गुलाय गुजाय मावनायाव बोलो गैयै इसोरा अब्लाबो गावनि मावनायजों जों मानसिखौ पापनिफ्राय बोखारनानै जोंनो उदांस्रिखौ होदों गोजोननायखौ होदों आरो दिनै जों बासायजानायखौ मोनदों आरो दिनै बिनि अननायानो सोमोनांथाव आरो बिनि बुंनायानो सोमोनांथाव आरो बिनि मावनायानो सोमोनांथाव दिनै बिनि मोजां मावनायफोरखौ नुनानैबो जुदि जोंनि इसोरखौ फोथायनाया मोनसे बिसास गैजायै बादि जेन जाबावा जासे जों दिनै गावजों गाव लुखांज्लायनो आरो गावजों गाव हेफाजाब होज्लायनो गावजों गाव मान होज्लायनो गावजों गाव जोङो बुंनानै लुखांज्लायनो आर्मिगाव जौगाखांहोनो हानाय बे खाबुखौ जोङो बयबो थामथिंजादो न'खरनिफ्रायनो लानानै फेल'शिपनिफ्राय लानानै सार्केलनिफ्राय लानानै डायोसिससिम जेरै जोंनो दुब्लिफोरखौ दिन्थिदों बै दिन्थिनाय आखाइ दिखांनानै आसि थुनानै मेगनखौ दिखांनानै नाहर जेरै होनदों जों बेखौ नोजोर होनानै जेन जों मावग्रा जालांनो हायो सोरबा धोरोमिया बिफा जानो हानाय आरो धोरोमिया बिमा बिफा मोननो हानाया बराद गोनां होननानै बुंदों जेब्ला जों धोरोमिया बिमा बिफा जानानै गावनि गथ'आबो नोंनि धोरोमिया लामाजों दैदेननायावनो सानसे बै डायसिसनिबो सार्केलनिबो मण्डलिनिबो दैदेनगिरि जाहैगोन आरो बिबानखौ लानानै इसोरनि रायजोनि थाखाय मावग्रा जाहैनो हागोन आङो उन्दै समनिफ्रायनो आङो सानोमोन समा एसे बारबायब्लाबो आं बुंनो हास्थायदों आङो मानसिफोरनि मोजां फोरोंनाय मोजां खिन्थानायफोरखौ नुयोब्ला आङो सानोमोन आफा फोरबो आङो उन्दैनिफ्रायनो सानोमोन आं माब्रै आङो बेखौ आंबो बोरै रोंगोन आंखौबो गोहो होनानै आं सानोमोन नाथाय इसोरा दिनै जतखिनसि गावनि होनाय गियानजों नोंथांमोनखौ दैदेननो थाखाय इसोरा आंनो बे गियानखौ होदों बेखायनो आं आफा इसोरखौ सानथ्र'हायै हामबाय होनदों आरो दिनै जे बिसयफ्रा नोंथांमोननि थाखाय गोथौनिफ्राय गोथौ बिसयफोर दङमोनब्लाबो आङो नैबे समाव बेखिनि बुंनायखौनो दोनबाय आरो आङो फोथायदों नोंथांमोनहा जेया जाबाय नाजावजाथावथाव जाबाय नोंथांमोनहा बेखौ खनखांनानै लानानै जाहाथे जिउजों गावखौ हान्थिलांनो आरो थाबायलाङो आङो बेनि थाखाय खावलायनानै दोननाय जाबाय इसोरा गावनि बे गुसुं बाथ्रानि सायाव बोर आरो हेफाजाब होथों बासायग्रा जिसु ख्रिस्ट'नि मुङै आमेन फै जोङो इसोरनाव आरज खालामो